जुथाय आं बिएसएल गुबुननिसि एनएच नेरुखे हामजौमा खासाव मरिलादु दिनै इरा डिसि अफिसा बिजेपि वार्कार साराव नादिन खालामजां बुसि इराहा दारना खामबा खबरा लायै खामबा बुसिनि हाबा आं बुसिजां सायनाय लांबाय निसि दिनै दारना खामयाबा अर्थल नादिन थै दारना जों दिनै दारना खामयाबा जों खबरा दारना खामया खेला खेबो नुबो नुनायखा आरो मिथिबो मिथिदो रायजोआव जों नाजाबानि दिनैनि सायगालिया जोंले दारना खाममा नांबा जों लावखा दिनै जाबा ग्रावथायनिया एबो जाथाय कम थाब माइथाइब्रै माइथाइबावलाय जाखा जिनि दिमा हासावहा बिसिलै बिजेपिनि सापर्टार्स बिजेपिनि सबं बेले दंबा बखे देबलाल दिनै साउथ चिकेबो बिजेपिनि सबं थिखानां बनेगार हातु बिजेपिनि बेनिफिशियारिस के बीजेपी के बो दोहि देरी आरोके साउथ के बो दिनैनि सायगालिया बनाया कन्ट्रेक्ट आंखाथाबो बिल रिया आरो बो सेरेके यावैदु एनएमएन नासका दियाराव एनएमएन के सपोर्ट जायाराव लास्ट एमएससी इलेक्शन एनएमएन के देरी आरो के बो ग्रेड नेबो माइफें बोरिबा नलेज साराव नेबो सुगुलारशिप जासें जिनि बीजेपीया बो दोयराव ने दिनै ससे साउथ नेबो रिया जारनि सबं जारनि हाइनथि जारनि बो बीजेपी कैंडिडेट नि हाइनथि ओलेबानि सेनरिबा ओदेबानि खायदा जों दिनैनि सायगालिया बीजेपी खद बीजेपीया जों भोट दौरारा बीजेपी के देरी दिनैनि सायगालिया जों इले खाममा नांबा जों इले दुखु जायो माइजे इन्थिमा जाखा ओदेबानि जों जाजावया जों जिन देबलालनि जाथाय यावरे थेके जों जाजावया ओदेबानि जिं जिनि जिं नांजौयाबा देबलाल सीएम स्लाइमा नांगौ बिसना 15 तारिख बिसिङा निसिन पेमेन्ट माइथारि आतला बिसना जामजि रिजन फैदार जों 15 तारिखनि बिसिङा जेनने पेमेन्ट रिया जों जामथि बिसिलाय जिनि बीजेपीनि सापर्टार दं जों एबोदा बांदयबो जों दारना बखलायला फरे रेली बखलायला फरे जों बीजेपीया एबो थारे जों दं दाबो लाबगिरि ओदिसयबो जों बावलायदो ओदैबानि दुबु रायजोआव मिथिदो सिरावयाबासे दिनैनि सायगाला जों बिसलै सुबुं बायगौबा बथा फान्दाब्रि फान्दावमा बांददा दं थिगा बायगरावया दिनै जों दिनै एरा खामदा दिनै आं गाराव जदु दिनै हराने बवारने बेला फरे बाहामिया बावला फरे ओलेबा जाथाय बुनि जाथाय खेब रायजोआव मिथिदो ओदैबानि बायगरावयाबा बुनि जाथाय सुबुंके दम रिहि सुबुंके सिग्रें दिनै ससे पाब्लिक ससे स्ट्रयबा थिगा पाब्लिक खेबो फाइमा खाजा दमो फाइमा मिजिं दमो थिगाबो दिनैनि सेंग्लाया फायरावया थिगाव खादे सावसिबो दिमा हासन पाब्लिक सावसिबो हामजोया आरो फाइजोल नादि थिमाना जुल दारना खलायबन हाबा आं जाबुखा दिन दारना जा इलिट सिमा नांगौबा जिंला जिखर माइबा जिंला दहा जिं बीजेपी के देरी हि जिखर स्कीम रिबाला स्कीम जिं फुजा चावफा जिंला दांखा दांबा डला बडे छियो निस्ते कांग्रेस निसे जिंला बीजेपी रे सेरारा से बीजेपी निया सादा बिल रे देंदो जिंला उलिले थावजौ फुमा जिंबो दुखु दांदा जिं दहा इलिट जिबाय दुके खपरा नाजिन खपरा जिबाय नांबा अर्थो सिकाला बुलि खलायबन सिरिंगा रिमबा दांबा खलायमा नांबा छि पेरिसकेला बुचकाचे बिल दे फाइका बिल दे माइनां सिंगानिं फैसा दा हाबिदं फानहा फैसा मजा जिखर नि जिखर हारबा जिखर सेरबा फिसारि क्रेब नि बुरिबा रिया बकला फान छरि फैसा फाइका आजकल बुला रिसो मनांदो दा जिंगला बुला दिरिमा को जिं बुके गिदिबा जिरमा को जिंगला बिखारि गलाय मको जिंगला खबरा जरा का रुटा पाइ गरिदो जिंगला लाजि फुनुबा निया को दिमा जिनि दिमा हासावनि गिदिबा जादादा जिंगे एले लाजि फुनुबा ओदिबानि जिंदे बुकदे फाइबा दे जिंगे दिरियाखा जिंगे बुकद रायजो मननां नांगौदो निसि क्रेब बो निसि जिंजों बावसि नों दुखु जायाराव सिते क्रेब निसिबो बावदारा नाय बिदेहे जिं बिले दुखु जादो निसिबो क्रेब बावदारा नाय बिदेहे जिं इजला बिदे सुलिमाखो इलिस गाल जिं लागिरि बिरिंगला स्टाइ मानां मस्ता उले माने उले बावदारा गारावदे आन्ने बावदो जे इलिस गादे सिएम स्लाइ मानांदो सिएम स्लाइ जायाखा उले बावदो आन्ने उले चिन्थुनांगो चला स्कान हवा एनएस के हमजम खासमै लादु ला जों दिनै राहा दाना जों खालायबाजे बा जों दाना खालायनो नांबा खारन जिनि बीजेपी नि दुखु हाथिके जों साइन्सि नांजोबा बा जिनि माइफानदेके जों मायाबानि जों रायले खामबा आरो जों दिनै रायले खामबा जों हामलेबा हाजार सुबुंबो जों समाया जों जिनि टारगेटा जों 500 जों टारगेट जोंबा 500 जादु बा जाया बखला आंबो थिपिया थिगाबो बाबे गारि हामे लामा थका बाबे हादि जांग सबाय फेका आउट जाय थका थिगाबो सुंला मथामथि जों टाइगेल जों जाखा जों बदा माबो जों सुंबुजम खाया अबानि फाइनाल बसासिन दांबा अदिजां जिनि दुखु के थिमासे थिखाला जों दिनै एरा फायराव सिन दुखुनिया दुखु दे एरा फायरावबो फायाराव नांबो दं दहा सिएम साजों दं फायरावनि एमएससी राव बा एम रावनि सुबुंबो बिल मायाराव बहुत बांबि जोंके
jingdangbo lugurau saliladu jingbo de ngo jingbo tirau ya base jibu tirau ya nazabani se chkala china ngo chkanang boka orang cha outlet lama chia khabu jaya chima chu tirau ya chigabo na khaimang busibogo jingjang mama saliladu mai eba garoke chigabo busina chigabo labgiri sibana hamya bengbana hamya odebani jingde ilyaba zateke jing slaimon jodu jing sem sarke ba debulalke jing yato yato hamjauya mane bu yawai ba ke jing jauya ba oke hamjauya buni dusmon jing niya segang surasi budang ba ke ba male public ke ba hamjau ba se dang ba chimonang du bu dang ba ke election public ska pass ke khaza ba je ha debulal dongban se ha ke pa ku tjaya bo dong lob ga ro na haba bo de ibo semle jamanang du jing public olibo khaza ba jiba oli se dangman nang ba kala duhana jabe nang nang seslai ba jing ningke ka semslam baba ka baba seda dolai lemba semslam baba jeng ka baba seda neng dang ba ke jeng ska hamjau ban jeng bjp ka baba seda jigala dini na jaban jeng ke ja joya ba neng na jaban ni bjp candidate songya ba ha bujang ka ba da given candidate na jaban khai ko ba ha jeng bjp ga ba da ba bjp a bo do da jeng ke dini congress sido la jeng congress jigala ke era bo jeng ani bumujang ani khushi odinya ani bumjang bisle era ora dang ba bili pilung jam che era dong thadu jigabun se din sido congress ne era dong era ha jigala Sohong lam ini juga nang ya ma, jika ilili judi jatai ba ilili yawi thai jangla tangga suni partai hamdau nang, ode ba ni judi partai hamdau ma sih cikade, partai hamdau ma sih BJP ke sekarang lang ma sih cikade, ilia ba jatai ke ilia teke mudom jaboko, tangga suni media nang bukan jeng menabut cika judi dua apa tangga seda. Baca jauh sih, kadang kin pia bani jeng dini ya bukan besar. Ha, sekarang mulai lag bagai era dong. Agak sih mia be, masa tangi mana pelama warning pelang ba. Payrawia, taulaka. Payna mu payrawia ba. Jika bujeng era dini payrawla, jani peran ke, tagung leding balai ding dada, jeng dini era bagai pay ba. Ha, jeng dini era jeng tang dada nuha, nanti jalan jeng musi cipia. Tapi jalan mana jalan jeng. Ha, masih cikap sih, mulai jang dohai jauh dah cikap sih. Udah bani, jeng deh, parti ni klasi sekrepes klaiba, ani kai ini ya, parti hamdau menang do, parti jadau menang do. Udah bani, ilepa dang thai ba, ilepa yawai thai ke, tanang buat adang theng sada jeng cilado. Ada udah he, kalau gibi ke cuma cikade, kalau gibi sabi dau, kalau gibi ke cikade jauhpia, cikapa kalau gibi ke lat menang do. Jeng ini yawai thai ke, ma jeng public krebo micido. Ha, neng naji kaya ding du ha, ba neng naji yawai du. Ha, neng zakade bil dang yang kujima. Jeng public zakade dang daha, dang rima, neng saya datang mah, angkara ibu saya kok dang boleh ikut ubi lama, ikut dang Islam lama dang eba besade. Ha, mai iba ade ko 20 lakh, cipan 20 dang la, mai iba ade 10 lakh, heba 5 lakh. Oleh jero bangbi, ode bani, ileba zateke, ang cikap era du era ba jinduani sistem sajang yawai le era krebo mitidu jikala zani subong zani partika nazaban uli tukuriba nazaban uli khlaiba ha jikaba male chiraulaya kabo chiraulaya baigolai rawya daga ko dini election bangphaika dahmasone bele banghinang to sanga sausi baigolaya kabo dini jing ele baigophaika go ha zani phang hage jing dini era phaiba jini klai jing era phai raw sisinniya ningdang thai judi slide jikade hatan bang hamdoma subong guer bo jadongma krebo hamdongmose jika jeng jani panggil abu coba era payba, udah bani, kebin kau kelama siapa, tapi duku haji ke cilam saya bangbi, saya kamu kerebo mecido, dua haji mahasiswa BJP ke media yawai ding baba media yawai do, kerebo mecido, jika bo, oleh apa zat ke doa mulai mus sauleh kabo, tak masuk payaba election ada, ya boleh mulai pun masa public pun masa, jangan kebin kau cakap an kau ke anggaran camile jute.